Nih. Wah, moonbile. Good morning. Hey, serang baik. Naya naik deh nih. Mau mandi jalan ke. Wah. मेगन खिफ्रा हगारनाला इउटुबार जालायलायनानै होद माहादों गैया ओइलाला ओइ नायलांलायदो दिनै न'आव ओंखारलांसै बिदिनो लासैहै फोराननो गोनां जाबाय मैया हरनिफ्रायनो फोरान दासो उपाय गैया माथो खालामनो ना हमना लाबाय नाखौबो फोराननानै लांनाय जासिगोन आरोना नै प्लास्टिकआव सोगासिनो दा थांफिनगासिनो न'आव लोगोफोर नै फैफिनबाय आरोना जोङो नाखौबो एसे लाना फैबाय आरो नै स' इन्टारेस्टमोन ना जोबोद इन्टारेस्टमोन आरो ना हनै फैगासिनो पार्टनारफोरा दा न'आव थांफिनगासिनो बेसेबां टाइम लागोन पात्ता गैया हा बेसेबां गोबावजों न' मोनहैगोन दाथ' मानखो लांगासिनो गोजौआव आरो बिनि उनाव मानखोनांगोन बिदिनोसै आरो ना हाजोआव स' नायलांबाय थादो नोंथांमोना हा कमबेक भिडिअखौ ना चलो स' जंगल दसे रेस्ट लाबाय आरो ना मानखौ बोनाया मेंबाय नै नाफोरा गोलोमजोब्बाय आरो ना मेंजोब्बाय दसे रेस्ट लाथिंजोब्बाय जोङो दा दसे उनाव आवगायलांलायनोसै जोबोद गोजान लामा हान्थिनायनि बाथ्रा ना नै लिंग्र बसा गोलोमजोब्बाय फैफिननानै मोनफैसिगोन दाख्लैहाय जों मानखोनाय गोजौखौ मोनसिगोन आरो ना एकदम जायखौ जों गोजौ मानखोनो गोनां जादोंमोन बेखौ जों मोनफैबाय आरो ना जों जेथिं थांदोंमोन बिथिंनो फैफिननो गोनां जादों नै गराया गोथौआ नै मोनफैबायानो होनदो आरो ना नै मांख्लायलांबाय खोलाथिं ओंखारलांसिगोन दायो नै बेसेबा गोजौ जायगायाव बेरायना फैबाय आरो जों हरसे थानानै दायो ओंखारलांफिनसै नै ओरै गोलैलांबाथाय ओरै गलांबाथाय सेटेप ना नै ओंखारलांसै आरो ना नै दसे डेन्जार जाबाय माथो लामाया नै खाटारनाक लामाया नुबाय दा नै ओरै बिथिंजाय हला गोथौ नै वाव गिलुलुथारलै नै लामाया नै बोरै फैनांदों नै वाव नुदों दा नै वाव खाटारनाक हागौबायलै जेने थेने आरो मांख्लायलांनांगौ नै नायलांबाय थादो लोगोफोर ओंखारबोनो हालायबाय बिथिं गोजौनिफ्राय दै मोनफैबाय आरो ना दाखालि जों मानखोनाय दै बिमाखौ मोनफैबाय स' डेन्जार खाटारनाक दै लामाफ्रा हा मोनफैबाय दै बिमायाव नै ओंखारबोबाय आरो ना दैयाव बे थास'फोरबो दंसोयो नै थास'
बेसेबां गोबाव लाबावसै न'सिम ना थांबाय थानोसै लासै लासै मेंबायबो दैयाबो बिराद गुसु जायो हाजोनि दैया बिराद गुसु मैयानि दै लोंग्राखौ मोनफैफिनलायबाय फैयै फैयै जिरायथ'बाय नै दै एसे लोंलांलायसिगोनरा दा एसे बेयो मा फिथाइ नायनोबा नै ओरैबो दंसोगारो नै गोलाव गोलावनो मा फिथाइथो बियो दै वाला पानी वाला पियो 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 लोगोफोर फैयै फैयै दा गामि लामा मोनफैबाय आरोना नै गामि लामा मोनफैबाय दायो मेंबाय आरोना दायो माखासे ना मोनबोदों नाखौ जोङो रानसै आरोना दायो न'आव थांनानै रानहैसिगोन लोगोफोरा फैगासिनो दङ जिरायबोदों एसे आं फैग्रोबाय आरोना मेंबायबो बहुद इन्टारेस्टबो जाबाय नायलांबाय थाबावदो न' भिडिअखौ नै नाया मोनबोबाय दायो रानसै आरो नाखौ राननोसै नै जेब्लाबो हाजोआव बेरायोब्ला नों जि लामाखौ थांदोंमोन बे लामाखौ हायोब्ला मोजाङै नायनानै ला आरो बे लामाजोंनो फैफाफिन आरोना गुबुन लामाखौ लानो नागिरबा नों आन्दायनोबो हागौ आरोना बोरैबा गोसोआव ला जेरावखि जाया मानो नों गाव फैनाय लामाखौ गोसोआव लानानै बे लामाजों फैनो नाजा आरोना मोजां लामाजों ना नङाबा गुबुन गुबुन लामाजों आन्दायनोबो हागौ आरोना हाजोआव लोगोफोर दा न'आव सफैबाय दुगैबाय एसे गगा मोननो नागिरबाय आरोना नै दा हिन्जावा संगासिनो मानामुनिजों अमा बेदरजों लाथाव लाथाव दा मोनजासिगोन आरोना मानामुनि अमा बेदरखौ जों दिनैनि भिडिअखौ जों एसेयावनो दोनथ'नोसै ना लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो आंनि चेनेलखौ नोंथांमोना अननानै प्लिज जाया गोदान आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन ना जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सिगोन लोगोफोर आरोबाव जों गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बयनिसिमबो साबायखर बाय